गोरोबथा जानानै थांनायनि उनाव गोबाव साननि उनावसो दिनै फिन न' फारसे सफैदों। म्यानमार हादोराव थाबोनाय बारग' NDFBSनि सोद्रोमा बि अनसायलां एबा एलसन बसुमतारिया गावनि आंगो न' फारसे सफैफिननायखाय नखरनि सुबुंफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों। म्यानमार हादोराव थाबोनाय चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि बेन्दोंआव थानाय लाइमुखि ओनसोलनि निज्रागुरि गामिनि थागिबि निपुन बसुमतारिनि आंगो फिसाज्ला बारग' NDFBSनि सोद्रोमा एलसन बसुमतारि एबा बि अनसायलाङा ब्रैथि दाननि 11 खालारखालि गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों न' फारसे सफैनो हानायखौ बिफाया जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो देरहासार इस्लारि आरो NLFनि हान्जानिसिम साबायखर जासिहरदों न' फारसे लाबोनायाव हेफाजाब होनायनि थाखाय। फारसेथिं केम्पनिफ्राय रां लानानै खारदों होननाय बाथ्राखौ नंखाय होननानै बुंदों। लोगोसे बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै मोननो गोनां गावसुंथानि अनसुंथाइखौ मोननो हास्थायदों नखरनि सोद्रोमाफोरा। आङो माने आंनि फिसालाया दि म्यानमाराव फासिनानै थाबोदों माने बेफोर बाथ्राया आंनिफ्राय इसेबां रोखा मोननाय नङा। मा जादों आं बांद्राय बुंनो हाया, मानोना जोंनि लिडारफ्रा माखासे बिसयआवहाय खारदों होननानैबो बुंदों, माखासे दिसास होदों होननानैबो बुंदों। दा बेफोरो सारमोनानो मिथिगोन, आं बेखौ बांद्राय स्पष्ट बुंनो हानाय नङा। ओमफ्राय आं दिनै साबायखर बावनांगोन जे आंनि फिसालाया हजों फासिनानै थाबोनानै गोबां खस्थ' मोनबाय, ओमफ्राय खस्थ'नि गेजेरजों न'आव सफैबाय, बिराद रंजानाय मोनदों। ओमफ्राय सफैनायनि मेन खार'ना जाहैदों माने देरहासार इस्लारिनि इउटुब चेनेलनि टिमनिफ्राय गोबां सहाय खालामदों। ओमफ्राय ओरै माखासे NLFBनिफ्राय हेल्प दङ बेहाय। ओमफ्राय आङो दिनै आंनि फिसाखौ आंनो होफैग्राफोरनो गोबां मान मर्यादा होनांगौमोन, जाहोनांगौ लोंहोनांगौमोन। नाथाय आङो गासै बिथिङाव गोग्लैसोखानाय, आन्दलनाव गोग्लैसोखानाय हिसाबै आं मोजां रोखोम जाहोनो लोंहोनो हायाखिसै, उन्दुनो होनो हायाखिसै, जोथोन लानो हायाखिसै। बिथांमोनाखौ आं बहुद बरायनांगौमोन, नाथाय बिसोरखौ इसोरानो लामा देखायथोंसै। ओमफ्राय आङो जेबो होनो हानाय नङा बिथांमोननो, मानोना आं गासै बिथिङाव गोग्लैसोखानाय आरो रंजानाय मोनदों, बहुद खुसि मोनदों। दा आंनि फिसाखौ थैनायनिफ्राय आं थांखांफिननाय बायदि मोननानै लादों आरो 8 बोसोरनि उनाव सफैदों। औ NDFB बेखौथ' आंनि फिसालाया गोबाव सम हारिनि मावहैबाय, नाथाय दासिमाव रिहाबिलिटेसन आं मोनाखै, नामबो नुवाखै। ओमफ्राय जोंनि लिडारफ्रा लिस्ट बिहरबाय थादों, आं बियाखैमोन रिहाबिलिटेसन नांगौ होननानै। आं फिसालाखौ मारै मोनफिनगोन बेखौसो रायज्लायनो थाङोमोन, नाथाय गावसोरनो लेखा लाबो होननायाव आं खेबब्रै लेखाखौ होनाय जादों सार फेरेंग्रानो। आंनि आखाइजों खेबथाम, फंबायनि आखाइजों खेबसे, नाथाय मोनाखै। जे नोंथांनि फिसाला मोनोला माने रंजानाय मोनगौमोन, माने माखासे खहा जानाय न'खर गोग्लैसोनायखौ एसे बोखांनानै मावलायनानै जाफिननो हागौ। बेथ' नङा, बियो एखे थगायथारनाय आरो नङा। आं बहुद रायज्लायदों, फनजोंबो रायज्लायदों, सोंदों। एसे एनै सिगांहाय एसे एनैया लोगो दोगोजों उफाय गैयियावहाय बियो एसे एनैया जादों, खिन्थु आंथ' बिदि फाग्ला नङा, आं बहुद मोजाङै दं होननानै फनजों खोन्थाहरदों। दा सफैबायबो आरो दाबो गुबुनफ्राबो सोंदों, गोबां लोगोफोर फैदों, बिसोरबो बुंनो रोङाखै। रांनि बेलायावहाय आं गासैखौबो कमप्लिट हाखायाखै, हयथ' सोरनिबा हेफाजाब दं, आं माखासे गारदों। नोंथांनि थाखाय बेसेबां गोब्राब जाखो? रांनि बेलायावहाय आं गासैखौबो कमप्लिट हाखायाखै, हयथ' सोरनिबा हेफाजाब दं, आं माखासे गारदों गारनाया, खिन्थु माखासेया ओरै जोङो फोदै देरहासार इउटुब चेनेलनि बिथाङासो मिथिगौ सोर सोरनिफ्राय रां लानानै बिनि गासै खरसखौ गारदों। दा बिथाङा बबाव दङ दा नोंथांनि फिसालाया? दाथ' आं फनजोंबो रायज्लायदों, ओमफ्राय माखासे निउस चेनेलावबो नुदों NLFनि केम्पआवनो। आरो बियो दाख्लि लोमजादोंबो, माने आंनि न'निफ्राय थांनानैनो बियो बिराद सिरियास लोमजादों, मेलेरिया टाइफड मोनदोंनो। ओमफ्राय बेखौहाय गावनि गोबां लोगोफ्रानो सिभिलावहाय सानसे सिकित्सा खालामदों, ओमफ्राय दायो एसे मोजां जाबाय। ओमफ्राय दा आं निउसाव नुदों, फनजोंबो रायज्लायदों, NLFनि केम्पआवनो दं। दे थेंक इउ। ओमफ्राय
खबर हरदों दे आं 15-20 दिनसोनि उनावहाय न'आव थांनो मोनगोन बाबा होननानै बे खोथाखौ आंनो खबर हरनानै दोनदों आरो। दा बिथाङा जे डाइरेक्ट फैनाय लोगो लोगो फाइनालि बेयाव जइन जाहैनाय जाबाय, बियो मारै बिदि थाहैनाय गोनां जाखो जेनेबा? बेखौहाय आङोथ' रायलायनाय मानायाव गासिबो गैया, खिन्थु आङो एसे हमदांनो हादों जे माने जोंनि लिडारफ्रा रावबो आंनि फिसानि थाखाय माथा मारियैयावहाय हयथ' बेफोरो जादों खोमा, बेजों थाहैनो गोनां जादों खोमा आंनि स्टाडियाव आरो। आंबोथ' डाइरेक्ट होनाखै बेयाव थाहैदो होननानै, खिन्थु जोंनि माखासे लिडारफ्रा रावबो रिसपन्स होयैनि थाखाय बियो जादों सम्भब।